गिबियाव आङो बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गिबि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय साबायखर जासिहरग्रोबाय। नोंगौ दिनैनि साना बड'लेण्ड एकाडेमिनि थाखाय खुब रंजाथावना सान बा आंनि बेलायाव फोरबो होननानैबो साननानै लानांगोन। बेनो देग्लायहाय 100आव 100 जौखोन्दो जौगासारनाय बा आंनि बड'लेण्ड एकाडेमिनि साननाय जे सानस्रि बेयो देग्लायहाय क्लियारै बेरखांदों, आं बेखौ बुंगोन। देग्लायहाय आंनि बड'लेण्ड एकाडेमियाव गासै 10 जन फरायसाफोरा SLC एग्जामाव एपियार जादोंमोन। बिनिनो गासैबो 10 जन फरायसाफोरा आंनि बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय देग्लायहाय सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै गासैबो पास खालामनो हादों। बेनि थाखाय आङो फंबाय बिनानाव देग्लायनि पास जागिरि आंनि फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय गोरायुंनिफ्राय आङो साबायखर जासिदों। दा बे उथ्रिसारनाया बावहाय आङो हारसिङै आं गोजोननायखौ लानो हाया। बेवहाय आंनि नाजानाय, फरायसाफोरनि नाजानायनि फरायनायनि गेजेरजों जोथोनगिरि बिमा बिफाफोरनि हेफाजाब, मदद आरो SMDCनि हेफाजाबजों लोगोसे आंनि टिचार स्टाफ बा फोरोंगिरिफोरनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जे देग्लायहाय जे उथ्रिसार जानो हादों। गासै 10 जन फरायसाफोरानो जे सेथि थाखोआव मासियाव जायगा लानानै उथ्रिसार जानो हादों। आं बिथांमोननिसिम खुब आङो गोजोननाय मोनदों आरो फोरोंगिरिफोरनोबो आङो हाजार आंनि प्रिन्सिपालनिफ्राय आंनि मोजां मोननाय आरो गोजोननायखौ आङो बिथांमोननो जासिदों। आं एसेखिनिखौल' आङो फोरमायदों। दिनैहाय रंजानाय फोरबोनि गेजेराव आंहा जाहैबाय नोंथांमोननो मिडियाफोरनि गेजेरजों जेनाखि बुंनांगौ खोथाफोर, बेयो आंनि फुरथिनि थाखाय आङो माखासे बुंनांगौ खोथाफोरखौ आङो बुंजोबनो हानाय नङा। मानो होनबा आङो दा बिराद रंजानायनि दोहौआव दङ। बेनिखायनो आङो नोंथांमोननिसिम आंनि जे बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय गोरायुंनिफ्राय जेनाखि फोरमायनांगौ माखासे बाथ्राफोरखौ आं बेखौनो फोरमायनानै आं दोनथ'नाय जाबाय। आसामाव जे मेट्रिक आनजाद बे होनायनि जे फिथाइ, बे फिथाइया दिनैहाय फोसावजानाय लेखानो जोङो दिनैहाय नुनो मोन्दों। आसामाव गासै 33टा जोंहा जिल्लाफोर दङ। बे जिल्लानि गेजेराव जोंहा बरपेटाया सेथि, जे जोंहा बेहाय माबा हिसाबै बङाइगावआ नैथि आरो बाक्साया थामथि आरो चिराङा ब्रैथि जायगा आवग्रिनो हादों। बिनिनो जोंहा चिरां हिसाबै बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो बा पारसेन्ट मोननानै उथ्रिसार जानो हानाय जों बेखौ नुनो मोन्दों। दा जाय फरायसाफ्रा दिनैहाय बे मेट्रिक आनजादाव बाहागो लानानै उथ्रिसार जानो हाबाय, दा बिथांमोननो आङो नैबे बड'लेण्ड एकाडेमिनि बारग' बिथोनगिरि जानानै आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिदों। दा दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा, जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव दिनै सा 10 फरायसाफ्रा दिनै मेट्रिक आनजाद होदोंमोन। दा बे मेट्रिक आनजाद होनायनि गेजेरावनो सा 10 फरायसाया 100% जोंहा उथ्रिसार जानो हादों। दा बिनिनो जोंहा गोरोबथा मुसाहारिया जोंहा 92.5 जौखोन्दो लानानै जोंहा सेथि मासि आवग्रिनो हादों। आरो जोंहा गासै सा 8 फरायसाफ्राबो जे सा 9 फरायसाफ्राबो जोंहा सेथि मासि आवग्रिनो हानानै जों खोब गोजोननाय मोन्दों। जों आसा खालामदों बिथांमोनहा इयुनाव साफा मोजां फरायसा जानो हाथों, साफा गोग्गो गुन गोनां फरायसा जानो हाथों, जों बेखौ मिजिं खालामो। जे जोङो बे बड'लेण्ड एकाडेमिखौ थांनाय 2014 मायथाइयाव 16 नभेम्बर खालि जोङो गायसनदोंमोन। दा बे गायसननायनि थांखिया बेनो जे जोङो बर' रावखौ गेरेमसा खालामनाय, बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाय आरो जोङो इयुन समावहाय बर' बिजोंजोंनो फरायनानै साफा डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, लेक्सारार, IAS अफिसार, IPS अफिसार, DC जानो हानाय मोनसे थांखि गोनां मोनसे नोजोरजों जों बे फरायसालिफोरखौ गायसनदों। दा बे मथेनो जोङो थांनाय 2019निफ्राय 2020 मायथाइयाव जोंहा गिबि जोंहा मेट्रिक आनजाद जोंहा होजेनदोंमोन। बे होजेननायाव जोंहा सेथि मासि आवग्रिनो हानाय सासे फरायसा जों मोननो हादोंमोन। थांनाय 2020-21 मायथाइयाव जोंहा बे फरायसालिनिफ्राय जोङो फार्स्ट डिभिजन जों सासे मोननो हादोंमोन। जे थांनाय थामथि बेच हिसाबै 2021 आरो 2022 मायथाइयाव जोंहा सानै फार्स्ट डिभिजन जों मोननो हादोंमोन। साथाम फार्स्ट डिभिजन जों मोननो हादोंमोन। आरो देग्लाय ब्रैथि बेच हिसाबै जे जोंहा 2022 आरो 23 दे बाहाय जोंहा गासै 10 फरायसाफोरनि गेजेराव 10 फरायसाफोरखौ जोङो सेथि मासि आवग्रिनो हानाय जों फरायसा मोननो हादों। दा बेनिखाय जोङो
फरायसाफोरनो जोङो गोसो गोरबोनि साबायखर जों जासिगोन। जा बे फरायसालियाव फोरोंनाय फोरोंगिरि हिसाबै जोंहा बाहाय गोरायुं दङ जा अशक नार्जारि बिथांनोबो आं साबायखर जासिगोन। SMDCनि जा आफादगिरि नेहाथारि बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन। फोरोंगिरि स्टाफ बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन। जोंनि दिथागिरि बिमा बिफा बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन। आङो जोंनि फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर जासिगोन। आं मिजिं खालामो जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बे फरायसालियाव फरायनाय बे एकाडेमियाव फरायनाय फरायसाफ्रा जाहाथे साफा साफा थांखि गोनां नोजोर गोनां जाफुंसारनायनि मोनसे सिमां लानानै जाहाथे आवगायनो हायो, आवगायलांनो नाजाथों, बेखिनिखौ आङो गोथौ फोथायनाय आरो आसाखौ आङो लागोन।